खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायदों आरोखि गोदो सासे मार्कस राजा होननाय दंमोन आरोखि माने धरमपुर रायजोनि मार्कस राजा दा बे मार्कस राजाहा सानै फिसाला आरो सासे फिसाजो दंनो आरोखि दाना मा जाबाय माने बे मार्कस राजाया जाहैबाय गावनि रायजोआव माने खाजना हानि खाजना खाङो आरो दा हानि खाजना खाङो नालाय दा मा जाहैबायनो सासे दुखुथियाया हानि खाजनाखौ हरनो हायाखै आरो दा हानि खाजनाखौ हरनो हायाखै नालाय दा बिनि फिसाजोखौ बियो गदाय खालामफैसिनो आरोखि बियो गदाय मार्कस राजाया बिनि फिसाजोखौ गदाय खालामनो लाबोनोसै आरोखि हानि खाजना हरनो हायैखायनो माने बेखौ बिनि फिसाजोखौ गदाय खालामनो थाखाय लाबोबाय आरोखि दाना गदाय लाबोबाय नालाय ओरै एखेबारे फिसालाफ्राथ' फिसाजोफ्रा आरो रानियाबो होआ गदाय लाहोथारा फिसाला सानैबो लाहोआ फिसाजो सासेयाबो लाहोआ आरो रानियाबो लाहोआ रायजोफ्राबो लाहोआ आरोखि ओरैबादि माने हुलुस्थुर जाबाय आरोखि रायजोआबो होआ आरो बिनि फिसाला सानैबो होआ फिसाजोबो होआ रानियाबो होआ आरोखि तखननाखि मा जाहैबाय होआ नालाय मा खालामबावनो मार्कस राजाया ओरैबादि खायदा खालामबायनो माने गावनि बांला दथाला बांलायाव गाखोनानै माने दरखौ मारिनानै सानैबो थाबाय आरोखि बे गाव गदाय खालामनो लाबोनायजों ओमफ्राय गावजों माने दर खाथेनानै दथालायाव थाबाय आरोखि दाना दथालायाव थाबाय नालाय दाना ओरैबादि खायदा खालामबायनो मार्कस राजाया थारमाने 2 नलि सिलाय दंखायोनो आरोखि बिहा बे 2 नलि सिलायखौ लानानै मा खालामबाय बियो एकदम खोरखिजों एकदम बियो ब्लेंक फायार हगारबाय आरो खोरखिजों ब्लेंक फायार हगारबाय थाव होनना हगारबाय आरो जै माने ब्लेंक फायार हगारदों एखेबारे रायजोआ हुलुस्थुर जाबाय आरो हाब जोंना महाराजाया थैबाय महाराजा मा खालामबावनांगौ जाखो महाराजायाथ' गावनि हिन्जाव गोदान लाबोनायजों दथालायाव गाखोनानै गुलि हगारबाय सिलाय हगारबाय होमब्लाथ' बिसोर सानैबो थैबाय हाबाब दाना मा जाबावनांगौ हाबाब रायजोफोर खारबोदो जाबायनो रानिया रानि गिबिया एकदम खारबोदो बयखौबो लेंहरजोब्बाय आरो तखननाखि रायजोनि मानसिफ्रा खारबोजोब्बाय आरो खारबोबाय नालाय जोंना आमोखाया मार्कस राजाया जोंना स्वामिया माने हिन्जाव गदाय लाबोनानै जों होयैनि थाखाय जों होआ होननायनि थाखायनो माने बे दथालायाव गाखोनानै सिलायजों गावनानै लाबाय हाबाब मा खालामबावनांगौ जाखो दाना मा खालामबावनो ओरैबादि गाबबाय आरोखि रानियाबो गाबबाय दाना फिसालाफ्राबो गाबबाय फिसाजोआबो गाबबाय हाबाब आफा नों बिदिसो जाबाय आफा नों हिन्जाव गोदान लाबोनानै जों होयैनि थाखायनो नों बेबायदि जाबाय आफा थैबाय नामा आफा ओरैबादि होनबाय दाना रायजोफ्राबो फैजोबनानै दाना हिन्जाव गिबिया गाबगासिनो रानिया स्वामि मार्कस राजा नों थैयाखैबा फैदो थैयाखैबा लाफैदो जाबाय आरोखि एखेबारे दाना फिसालाफ्राबो बुंबाय आफा नों जुदि थैयाबालाय दङब्ला लाफैदो ओंखारदो लाफैदो जाबाय आरोखि तखननाखि फिसालाफ्राबो बुंबाय फिसाजोआबो गाबना बुंबाय रानियाथ' रानिखासै बिराद गाबबाय तखननाखि रायजोनि मानसिफ्रा मा खालामबाय महाराजा मार्कस लाफैदो महाराजा लाफैदो नों गदाय लानो सानबाय नों लाफैथारदो ओरै होननानै माने बयबो लेंहरजोब्बाय आरो जेला लेंहरो होमब्ला मार्कस राजाया मा खालामबाय हिन्जाव गदाय लाबोनायखौ लानानै एखेबारे दथालानिफ्राय बियो दर खेवनानै ओंखारबाय नालाय तखननाखि हाब बिदिबाथ' नोङो थैयाखैबा माथो खालामबावनो दे नोंखौ लानो थोनखाबाय जेला लाफैदो दे ओरै होननानै फिसालाफ्राबो रानि गिबियाबो रायजोफ्राबो लाहोनो माने होआसै आरो लाहोनो होबाय नालाय
তখন नाखि एखेबारे राजा मार्कस राजाया मा खालामासै एखेबारे हाबानि दिन थारिख दाननानै ओरैबादि माने रायजोफोरनो जाहोयै लोंहोयै ओरैबादि माने रानि गदाय हाबा खालामफिननो मोनासै आरोखि बेबादि अबस्था जादों माने बे राजाया माने खाजोना खाङोमोन दा बे सासे गरिबा खाजोना हरनो हायाखै नालाय दा फिसाजोखौनो लाबोनानै गदाय खालामफैदों आरोमा दाना एखेबारे गाजा गोमजा एखेबारे जानाय लोंनाय हाबा खालामनानै होमब्लासो बे गदाय मोनासै आरोखि नङाब्ला बे गदाय मोनामोन तारमाने गोदो राजा आमोलनिफ्रायनो गदाय बिहारि लानाय नियमा दङ आरोखि गोदो राजाबाथाय माहाजोनबाथाय बिहारि लाग्रा हुदा दंमोन आरोखि दा दासिमबो बेफोरबायदि गोदोनि सल'नि माने राजाफ्रा जेरखम बिहारि लादों हिन्जाव गदाय लादों दा बेबायदिनो गोदोनि माहाजोनफ्राबो लायोमोन दा बेखायनो माने बे गोदोनि सल'आ माने बिहारि लाग्रा राजा दंमोन आरोखि माने गोदो बेबायदि हा खाजोना खांनानै मोनबोयिनि थाखाय बिनि फिसाजोखौ लाबोनानै राजाया हाबा खालामफैनानै राजाना रानिया सानै जादों आरोखि नंगौ रायजोफोर बे गोदोनि सल'आ बे नंथारगौ गोदोनि राजाफ्रा सानै साथाम लायोमोन आरो गोदोनि माहाजोनफ्रा बिराद जानो लोंनो दंबाथाय बिहारि लायोमोन आरोखि एकदम नंथारगौ बे सैथो नायदो माबायदि खायदाजों दथालाव गाखोनानै सिलाय गावफ्लानानै माबायदि खायदाजों गदाय मोनदों आरो नंगौ सैथोफोर गोजोन्थों।